हेल' लोगोफोर नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायबाय। दा बे समाव नोंथांमोनजों माखासे खोथाफोर शेयार खालामनो लाबोनाय जादों। दा बेहाय खौरां एबा निउसनि बेलायाव नोंथांमोननि सिगाङाव लाबोगोन। दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन गोबाव खालामाजासे थांदिनि USA नि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्प आरो बिथांनि अनजालि बिसि मेलानिया बिथांमोननि देहायाव दिनै COVID-19 पजिटिभ जादों होनना फोथायथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। आसा खालामो बिथांमोनहा थाबैनो रिकभारि जागोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नाम्बार 2आव फावखुंग्रि रजनी बसुमतारीनि सावथुन जोलै एबा दासिडखौ जापाननि मुंदांखा मुलुगसोलोंसालि सुडा इउनिभार्सिटिया मोनसे फोरोंनायनि आयदा एबा टिचिं मेटेरियेल हिसाबै लानो होनदों। दा बियो जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बे बाथ्राखौ बिथाङा गावनो फेसबुक पेजआव फोसावनानै होदों। नोंथांमोनहाबो नुनो मोननाय जागोन बाहाय खिन्थानानै होनो। दा बाहाय मोननैबो लेंगुवेजाव बिथाङा होना होदों जे फरायसालि बुहुम फरायसालि सुडा इउनिभार्सिटिया जोलै एबा जोलै सावथुनखौ गावसोरनि क्लासाव टिचिं मेटेरियेल हिसाबै बाहागो लाबाय होनदों। दा बिथाङा गावनो फोसावना होदों। दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिना होदों। दा बेजों लोगोसे नाम्बार 3आव नुगोन दिनै महात्मा गान्धीनि जोनोम सान एबा गान्धी जयन्ती सान आरो बेखौनो इन्टारनेशनेल डे अफ नन भायलेन्स हिसाबैबो फ्राय मानिनाय जासै। दा बेजों सोमोन्दो लाखिनानैनो UPPL राजखान्थियारि हानजाया BTC-आव MGNREGA आरो जब कार्डनि सायाव थानाय जाख्ल'नायनि थाखाय CBIनि नायबिजिरनांगौनि थांखिजों एबा दाबिजों बिथांमोनहा BTC एबा BTRनि गोबांथार ओनसोलफोराव सोमावसारनाय एबा धरना हाबाफारि लादोंमोन। बेयो दिनै जानानै थांबाय। नोंथांमोनाबो नुगासिनो जानो हागौ। दा बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन 4आव आसामाव आरोबाव गोदान राजखान्थि हानजा दाबावबाय होनदों। दा बे बेलायाव अखिल गगैनि सिगाङाव दैदेननाय कृषक मुक्ति संग्राम समितिया दादों होनदों आरो हानजानि मुंखौ राइजर दल होननानै मिथिनाय जादों। नोंथांमोना नुगासिनो दं सावगारियाव। दा आसामाव गोबांथार ओनसोलारि राजखान्थियारि हानजाजों लोगोसे स्टेट लेभेलनि राजखान्थियारि हानजाफोर गोबांनिफ्राय गोबां जाबोगासिनो दङ। दा गोबांनि गोसोआवनो सोंथि दिखांदों जानो हागौ बेयाव मा जानो हागौ गोरोन्थि जागोन ना मोजां जागोन। दा बे बेलायाव आंनि फारसेनिफ्राय आं बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो लानाय जादों जे बाहाय जोंनिया मोनसे इन्डियान कनस्टिटिउसना गोबां पलिटिकेल पार्टिनि डेम'क्रेसि। दा बे हिसाबै जोंनियाव जायखिजाया मानसिफोरानो राजखान्थियारि हानजा दानो मोनो। दा बेनि थाखायनो गोबाङानो दानायनि खाबु दङ आरो दानायनि गोनांथिबो दं आरो माबा मोनसे जाहोननि थाखायसो दायो। बेखायनो सुबुं मोनथाया जेब्लासो दावगालांगोन अब्ला जेब्ला गोबांथार राजखान्थियारि हानजाफोर नुजागोन। दा बे हिसाबै जोंनाव बे ओंखारबाय थानाया गोनां जादों। नाथाय बेसेबांसिम थांखि बायदियै मावलांनो हानाय जागोन बेखौ जोङो उननि समफोराव नुनो मोननाय जागोन। दा बाहाय नुगोन नाम्बार 5आव भारतारि रेल बिफाना गोदानै घन्टायाव 160 किल'मिटार खारनो हानाय इन्जिन बानायनो हादों होनदों। बे हाबाखौ चित्तरन्जन लक'म'टिभ वार्क्सआ थियारि खालामदों होनदों आरो बे बाथ्राखौ रेल बिफाननि मन्थ्रि पीयूष गोयल बिथाङा फोरमायनानै होदों। बेनिफ्राय नुगोन नाम्बार 6आव महात्मा गान्धीनि जोनोम सान एबा गान्धी जयन्तीजों लोब्बा लाखिनानै BPF राजखान्थियारि हानजायाबो गुबुन गुबुन जायगायाव थाबैनो BTC बिसायख'थि जानांगौनि दाबिजों उखैहाब सोमावसारनाय लादों होनदों। जिहेतु गभर्नरनि रुल जागासिनो दङ। दा बेयो बावैनो जोबसिगोन। बेनि सिगांनो बिथांमोनहा जाहाथे फिन एक्सटेनसन जाया बेखौ नायनानै जाहाथे BTCनि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुङो बेनि थांखिजों सोमावसारनाय हाबाफारि लादों होनदों। दा बेखौ गोबाङानो मिथिखादोंबो। दा बेनिफ्राय नुगोन नाम्बार 7आव साख्रिनि रादाब बाहाय डाइरेक्टर अफ मेडिकेल इडुकेसन बे डिपार्टमेन्टआव दङ। दा फारियै नायलांबानो जाबाय जायफोरहा मेडिकेल साइन्स एबा मेडिकेल कलेजाव मावनो हानाय माखासे केपासिटि दङ। बेयाव आं फार्स्टआव बुंना होगोन बेयो नार्सिं स्टाफ नार्सनि थाखाय स्टाफ नार्स बाहाय नुदों। स्टाफ नार्सआव गासै 484 नाम्बार्सनि दङ। बेनिफ्राय सेलारिखौ नायदो नोंथांमोना गावबागाव। बेनिफ्राय केटेगरि वाइज ST प्लेननि थाखाय 48 पस्ट दं। बिराद मोजां STPनि थाखाय। दा STPया मेक्सिमाम बर'आनो दंखायो आसामाव। बेखायनो मेक्सिमाम कभार खालामनो हायो जायफोरहा इलिजिबिलिटि क्राइटेरियाफोरा गोरोबो। दा बाहाय नुगोन मिनिमाम BSc नार्सिं लानाय जानांगोन GNMआव नङाबा जायखिजाया नार्सिं डिप्ल'मा रिकगनाइज कलेज बा इनस्टिटिउसनफोरनिफ्राय नार्सिं ट्रेनिं लानो हानाय जानांगोन बा नार्सिं डिप्ल'मा लानो हानाय जागोन। बेनिफ्राय 1 इयार एक्सपिरियेन्स जानांगोन होनदों ICUआव नङाबा क्रिटिकेल केयार इउनिटआव मावबाय थानाय 1 बोसोर एक्सपिरियेन्स गोनां बेसिम जानो हानांगोन होनदों। बेनिफ्राय रेजिस्टार्ड आसाम नार्स एबा मिडवाइफ्स एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलफोरनिफ्राय रेजिस्टार्ड जानो नांगोन होननाय जादों।
दा बेयाव जायफोरा गोरोबो बिथांमोना एप्लाइ खालामनो हानाय जागोन। एजनि बेलायाव 18 निफ्राय 40 इयार्स दङ। बेनिफ्राय रिलेक्सेसन हिसाबै STआ 5 इयार्स मोनगोन। बेयो रुल बादि दंखायो। दा बेफोर जायफोरा एप्लाइ खालामनो गोसो, जायफोरा इलिजिबिलिटि गोरोबो, नोंथांमोना खालामबानो जाबाय। बाहाय लास्ट डेटआ जाहैबाय 7 अक्ट'बर। 1 अक्ट'बरनिफ्रायनो जादों। 7 अक्ट'बराव बेयो जोबगोन हर गेजेरसिम। बेखायनो बारा गोबाव सम गैया। जायफोरहा एप्लाइ खालामनो गोसो खालामबानो जाबाय। अनलाइन जागोन। नोंथांमोना बेखिनि एसेनोसै। गोजोन्थों।